दिनै जोंहा बेयावहाय खैराबारि ब्लक आरो भेरगाव ब्लकनि जइन्ट मिटिं दङमोन ज'हाय आरो बेयावनो दिनै खैराबारि ब्लक कमिटिखौ दानाय जाबाय गोबां मोजां सोद्रोमाफोरखौ लानानैहाय आरो भेरगाव ब्लक कमिटिखौ दानो थाखाय कनभेनिं बडि मोनसे दानानै होनाय जायो दिनै रायजो राजाफ्राथ' खोनाखाबाय अलरेडि दा जोंसो गाव थांनो हाथ'वाखै माने जोङो स्ट्राक्चार दानायाव जुर होग्रोदों जोङो फैगौ सप्तानैसोनि गेजेरावनो गुटे स्ट्राक्चारखौ दानायखौ फोजोबनो सानदों दिनै तामुलपुरावबो मिटिं दंमोन बेयावबो डिस्ट्रिक्ट दानायनि थाखाय स्ट्रं कनभेनिं बडि मोनसे दाबाय दिनै प्राय गासैबो सावरायनाया जाफुंजोबबाय बेबादिनो दाब दाब जायगायाव डिस्ट्रिक्ट ब्लक आरो प्राइमारि कमिटिफोरखौ दानाया फोजोबजोबोब्ला जोङो थोंजोंहै रायजोनि खाथियाव थांगोन दासिमबो थांबाय थादों खिन्थु फिसा लेभेलावहाय गामि लेभेलाव एरिया वाइज गावबा गाव डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा हाबगासिनो दङ आरो आसा खालामो रायजो राजाया मदद होगोन आरो रायजो राजाया बे अल्टारनेटिभ जिथु होदों बेखौहाय नाजावना लागोन होननानै जों आसा खालामो बुंथ'नो हानाय नङा खारन जों CWC आव जिरायनानैहाय डिसिजनखौ लागोन इलेक्शन फैगोन जेला पलिटिकल पार्टी हिसाबै डेफिनेटलि जों बाहागो लागोन नाथाय मोनबेसे सीटावहाय जोङो बाहागो लागोन एबा दारायगोन बेखौहाय जोङो दा थिग खालामथ'वाखै सम फैब्ला मोनथिहोगोन नोंथांमोन जोङो भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि ब्लक कमिटि आरो भेरगाव ब्लकनि कनभेनिं बडिखौ जों दाफुंनानै लादों खैराबारि ब्लक कमिटियाव जोङो more than 50 बेबायदिहै बिबानफोरखौ जों होनाय जादों आफादगिरियाव जोङो लाबोदों गोमबोर बर' नेहाथारियाव जोङो लाबोदों सन्जित कसारी थिग बेबायदिनो भाइस प्रेसिडेन्टआव जोङो लाबोदों गोबां व्यक्तिफोर आरो AGS आव जोङो लाबोदों अर्गेनाइजिं सेक्रेटारियाव लाबोदों बेबायदिनो more than 50 बेबायदि ब्लक वार्कार्स बा ब्लकनि मेम्बार्सफोरखौ दिनै जोङो लानानै दिनै जोङो खैराबारि ब्लक कमिटिखौ मोजाङै मोजां दाफुंनो हाबाय रायजो राजानि अननायाव लोगोसे भेरगाव ब्लक हिसाबै दिनै जोङो फुल प्लेजेड खालामाखै कनभेनिं बडि जोङो 14 जनिया कनभेनिं बडि जोङो दानानै होदों फैबाय थानाय साननैसोनि समफोरनि गेजेरावनो जोङो भेरगाव ब्लक कमिटिखौबो जोङो दाफुंगोन आरो बे खैदिनमाननि गेजेरावनो जोङो बे भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय आरो मोनथाम समस्तियाव जोङो ब्लक कमिटिखौ थाबैनो दाफुंगोन आरो बेनि उनावनो जोङो भेरगाव जिल्ला कमिटिखौ जोङो दाफुंनानै होगोन दिनै जोङो खामानि मावनानै बेबायदि गोजोननाय मोनदों जे दिनै रायजो राजाफोरा मोनसे बिकल्प नागिरदों बे बिकल्पखौ दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड जायखौनोखि अल्टारनेटिभ माने एसामिसाव बिकल्प होननाय जादों दिनै बे पार्टियाव रोजा सुबुंफ्रा फैनानै खामानि मावनो थाखाय आगबारिबोदों दिनै बेबायदि नुथायफोरखौ जोङो नुनानै बिमायनो गोसोआव रंजानाय मोनदों खामानि मावनानै जोङो गोजोननाय मोनदों दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जोङो थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव जोङो घोषणा खालामदोंमोन बाक्सानि बरबरि होनना बुंनाय मोनसे जायगायावहाय फैयै 2 मासनि गेजेराव जोङो 2 मास जानोसै बिनि गेजेराव जों गोबांथार खामानिफोरखौ मावनो हादों क'क्राझाराव जोङो पलिटिकेलि मोनथाम जिल्लायाव जोङो रानदों क'क्राझारखौ डिस्ट्रिक्ट कमिटि जों दाफुंनो हादों चिराङाव ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि जों बानायगासिनो दङ बाक्सा जिल्लायावबो जोङो तामुलपुर जिल्ला कमिटि जोङो दानानै लाबाय आरो बाक्सा मुसलपुर जोङो ब्लक कमिटि जिल्ला कमिटिफोरखौ जों दानानै लानो हाबाय प्राइमारि कमिटिफोरखौ दागासिनो दङ अदालगुरियावबो जोङो प्राय ब्लक कमिटि जोङो दागासिनो प्राइमारि कमिटि दागासिनो आरो थांनाय मंगलबारनिफ्राय जोङो भेरगाव जिल्लानि सिङाव खामानि मावदों खोब समनि गेजेराव जोङो भेरगाव जिल्ला कमिटिखौबो जों दाफुंगोन जे जोंनि उद्देश्यआ बेनो जों जाहाथे फैबाय थानाय समाव सुस्थ' राजखान्थि जोङो रायजोनि गेजेराव होलांनो हायो दिनै बे सुस्थ' सासन बेबस्थाखौ होलांनो हायो दिनै बे नोजोरजों जोङो खामानि मावदों दिनै जोङो नुनो मोनदों जे थांनाय 22 बोसोराव मोनथाम पलिटिकेल पार्टिया दिनै जोंखौ राज खालामलांबाय दा बिनि गेजेरजों हसाके बिथांमोननि मावनाय दांनाय बिथांमोननि साननाय हनाय बेसांखिनि दं दिनै BTCनि नागरिकफोरा जनसाधारनफोरा हसाके सन्तुष्ट नंगौना नङा बेखौ नायबिजिरनायनि सम जाबाय आरो दिनै जथेस्थ'खिनि सचेतन राइजफोरा दिनै बुंनो नागिरदों जे बिथांमोना जिबायदिहै बे 22 बोसोराव राज खालामलांबाय बेदों दिनै BTCनि
35 लाख जनगणआ सन्तुष्ट नङा दिनै बेखौ फोरमायदों बेनिखायनो दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ खोब खम समनि गेजेरावनो गोबांथार खामानि मावदों गोबां पार्टीनि जानानै आरो जों थाबैनो सेन्ट्रेल कमिटिखौबो फुल प्लेजेड खालामफुंनो हागोन बेखौ जों आखाबादि आरो रायजो राजाया जोंजों लोगोसे दङ